खुलुमबाय रबिबारनि रादाबाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दं। गिबियावनो गुजरातआव सानसेयावनो 1000 बांसिन कर'ना भाइरासनि पजिटिभ केसेस मोननाय जादों 24 घन्टानि गेजेरावनो। नेक्स्ट निउसानो जाहैबाय बाहुबलीनिफ्राय बाहुबली 3खौ ओंखारबावनांगौ होननानै सुबुंफोरा ससियेल मिडियायाव दाबि खालामदों। बाहुबली 1 आरो 2खौ नायनानै अहानाय मोनाखै होननानै ससियेल मिडियानि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। नेक्स्ट खौराङानो जाहैबाय बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय खामार दैसा लोखि बाजारखौ कर'ना भाइरासनि थाखाय 7 दिननि थाखाय बन्द' खालामथारनाय जाबाय। गंसेबो दखान खुलिनाय नङा होननानै लोखि बाजारनिफ्राय फोरमायहरदों। नेक्स्ट खौराङानो जाहैबाय उत्तर प्रदेशनि सरकार योगिया मोनसे थांखि लादों। बे थांखियानो जाहैबाय उत्तर प्रदेशआव नोंथांमोना थाबायनानैबो हाबनो हानाय नङा, साइकेलजोंबो हाबनो हानाय नङा बा बाइकजोंबो हाबनो हानाय नङा। दिनैनिफ्राय बे थांखिखौ लानाय जादों। स' गाइस, नोंथांमोना जुदि उत्तर प्रदेशआव थांनो गोसो दंब्ला थांथ'नाङा, मानोना रायजोआव हाबनो मोननाय नङा। नेक्स्ट खौराङानो जाहैबाय GSGNनिफ्राय GSGNआ जाहैबाय फरेननि मोनसे कम्पानि। बे कम्पानिया कर'रपति आरो बे कम्पानिया जोंनि इण्डियानि मानसिफोरनो साख्रि होनो नागिरदों गासै 1460 सुबुंफोरनो, आरो बेनि सेलारिया मास मोनसेयाव 1 लाखनिबो बारा होननानै खौरांनि गेजेराव फोरमायदों। जोबोर मोजां जोंनि इण्डियानि थाखाय। फरेन कम्पानिया जोंनि इण्डियानि सुबुंफोरखौ साख्रि होगोन 1460 सुबुंफोरनो। मोजाङानो ना मा होनो लोगोफोर? मोजाङानो। नेक्स्ट खौराङानो जाहैबाय पान्जाबनिफ्राय पान्जाब सरकारा लकडाउनखौ 31 मेसिम बारायनानै होबावबाय। मैयासो मिज'राम सरकारा 31 दिननि थाखाय लकडाउनखौ बारायबावदोंमोन। थिग बेखौ नायनानै पान्जाब सरकाराबो लकडाउनखौ 31 मेसिम बारायनानै होबावबाय। जोंनि बे आसामनिया मा जायो बेखौ जों गाबोनसो मिथिगोन। मा जायो नायनोसै। नोंथांमोन, दिनैनि रबिबारनि रादाबा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना बे रादाबखौ मोजां मोनबायब्ला भिडिअखौ लाइक खालाम आरो लोगोसे चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि बे भिडिअखौ फोजोबनाय जाबाय। बाय बाय।